Dengan tangga manbauna dengan mandang sapri karena foto lantar yang खावलायगोन दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025-26 मायथाइनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया उदालगुरि नोगोरनि जोहोलाव बालिराम बर' हाउसआव गासै दखरानि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि नुजाथिनायजों मेहेरगोनाङै जाफुंसार जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों आफादगिरि महरै कर्नेलियास दैमारि, गाहाय नेहाथारि महरै बाबुल बर' बिथांमोना समायखिरा लायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो एबसुआव गोबाव सम बायदि बिबान रुजुनानै हाबा मावबोनाय लेङाइ आफादगिरि सानै धरणी बर', रबिन्द्र बर', लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि जोहोलाव बर', बोसोनगिरि बाबुराम दैमारि बिथांमोना गाव गावनि बिबानखौ एंगारनानै एबसुनिफ्राय बिदाय लायो। बिबान एंगारनाय मावथिफोरखौ जिल्ला आफादा मान सन्मान होनायनि गेजेरजों बिदाय होयो। Thank you. Tidak boleh lupa yang suruh kahnya tadi yang gugur biban lana di mau lambai. Kita ni sebelum sabai permohonkan. Dhorani boro long left. Dhorani boro long left. Dhorani boro zindabad. गासिखौबो खुलुमग्रोबाय। दिनै आं श्री धरणी बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। मोनसे समाव खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आङो आंनि जि एबसु केरियार बेखौ जागायदोंमोन आरो दिनै जोबथा हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय आं बिदाय लाबाय। जोङो एबसुनि संबिधान बा जों बयबो मिथिखायो जे एबसुआव सानसे जों हाबो आरो बेबायदिनो मोनसे समावहाय जोङो एबसुनिफ्राय जोङो बिदाय लानो गोनां जायो। आरो दिनैनि थासारियाव आंनि बिदाय लानायनि गुबै जाहोनानो जाबाय आङो गाव न'खरनि जे एंगारनो हायै जेंना जेंसि बेफोरखौ सिगाङाव दोननानै बिनि जाहोननि थाखाय आङो एबसु मावनायखौ दोनथ'नाय जाबाय। नाथाय आंनि हारिनि प्रति एबसुनि प्रति जे मोजां मोननाय अननाय सिबिनाय बे अरायबो थाबाय थागोन। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादावहाय आङो मिरुनि बाथ्राखौ बुङोबा आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो जे बिथांनि दैदेननायाव थामथि खोलोबनि जे आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाय जाय जागायदोंमोन आरो 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों 10 बोसोरनि जे गोख्रों मोनसे बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव आङो सासे सोद्रोमा हिसाबै बाहागो लादोंमोन। बिथांमोनखौ आङो थुलुंगा हिसाबै आङो मोनबोनो हादोंमोन। मानगोनां बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' सार बिथां आरो बै समनि गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए सार लरेन्स इस्लारि आरो आथिखालनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सार दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि बिथांमोनजों आङो खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों। मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि, गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथांमोननि दैदेननाय जे केबिनेट टीम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025-26 2 बोसोरनि थाखाय जि सायख'नाय टीम आरो बिथांमोनखौनो आं गोबां समनिफ्राय बिथांमोनाबो बेयावथ' जिल्ला आफादाव खामानि मावदोंमोन। बिथांमोननिसिमबो आङो रोजा साबायखर बावदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समावहा बिथांमोना जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों हारिनि जाहाथे जोंनि सोमावसारनाय जोंनि जि माहारिबाद बेफोरखौ सिगाङाव दोननानै खामानि मावलांनो हागोन। आं फिन जोबनायावहाय जोंनि खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि मानगोनां हेमकुमार बसुमतारि, गाहाय नेहाथारि प्रकाश नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गासैबो दखरानि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो आंनि एबसु केरियारनि बाथ्राखौ बुङोबा जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 मायथाइनिफ्राय जे बर'फोरनि थाखाय थामोनथा रैखाथि जौगाथायनि थाखाय मा होनना बुंदों गेरेमसा माहारि दाफुंनो थाखाय जे मोनसे आलादा रायजोनि संग्राम जादोंमोन। बे संग्रामखौ आङो नुदोंमोन बा मोनथिदोंमोन फरायनायनि गेजेरजों जोंनि सिनियर लिडारफोरनि गेजेरजों आङो मोनथिनो हादोंमोन आरो थुलुंगा मोननो हादोंमोन। आरो बे संग्रामआ जिहेतु सारा आसामाव सारा जोंनि ओनसोलावनो जिहेतु जादोंमोन आरो बे माने सोमावसारनायनि मोनसे गाहाय माने जायगा हिसाबै खैराबारि ओनसोलाबो माने बेयावहाय माने मैखोमै गोहोम गोग्लैदोंमोन। आरो बे आन्दलननिनो मोनसे मा होनना बुंदों बिहोमा हिसाबै गोहोमथा हिसाबै
बे ओनसोलनिफ्रायबो गोबां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादावनो होन भलन्टियार फर्सआवनो होन BLT-आवनो होन NDB-आवनो होन माहारि आफादफोराव खामानि मावनो जातीयताबादनि चेतनाखौ लानानै गोबां दैदेनगिरि जोनोम जादोंमोन आरो बै दैदेनगिरिफोरखौ उनसंनानैनो आङो उननि समावहाय आङो एबसुआव सासे बिबानगिरि महरै खामानि मावनो थाखाय आं बिथांमोननि थुलुंगा मोनदोंमोन। दा गाहायै बुंनो हायोबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव गाहाय नेहाथारि बिबान मावलांनाय मोनसे समनि कालाइगावनि MLA मानगोनां नाथुराम बर' सार बिथां आरो मोनसे समाव एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान मावनानै PTC जानायनि उनावहा EM जानाय एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि मानगोनां लोमस्राव दैमारि सार बिथां आरो जोंनि एबसुनि मोनसे समनि लोगो गाहाय नेहाथारि बोसोनगिरि मानगोनां बाबुल बसुमतारी सार बिथां आरो बोखावजायै दरं जिल्लानि जइन्ट सेक्रेटारि BLT-नि सासे गोख्रों दैदेनगिरि कालाइगाव विधानसभा समष्टिनि बारग' MLA सार महेश्वर बर' बिथांमोन थाबाय आरो उननि पर्यायाव आङो खामानि मावनो थाखाय जि थुलुंगा आरो मददखौ मोनदोंब्ला आं सार बिरेन बर' बिथांखौ मखर लानांगोन बंकिम स्वर्गियारि ओमफ्राय आदा श्यामल नार्जारि आदा चन्दिराम बर' जुब स्वर्गियारि दा बेबायदिनो खुंख्लाय बसुमतारी बिथां आं बिथांजों गाहाय नेहाथारि महरै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन। धनन्जय रामसियारिनिफ्राय लानानै जोंनि समाज सिबियारि ओनसोलनि सुभज्योति बर' बिथांमोनखौ आङो थुलुंगा हिसाबै मोनदोंमोन आरो बै समावहाय फारफ्रोमबो दिगावहाय खामानि मावनो जों थुलुंगा मोनदोंमोन आरो गावखौ बावसोमनो थाखाय सोलोंनो हादोंमोन। मानगोनां मौजादार लोखिराम बर' आदै बिथांनिसिमबो आङो गासैनिसिमबो आङो दिनैनि समावहा आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बे जोबथा बुब्लिनिफ्राय आसा खालामदों फैबाय थानाय समावहा आङो एबसुआव गैथ'लाब्लाबो जाहाथे आङो जायखिजाया माहारि बादखौ सिगाङाव दोननानै बड'फानि जि सान्थौ सानस्रि बेफोरखौ जे सिगाङाव दोननानै खामानि मावलांनो नाजागोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया होन जोंनि थुनलाइ आफादनि हाबाफारियानो जाथि दानायनि आफादफोरनि जि हाबाफारिफोर बेफोर आङो मैखोमै बाहागो लानानै आं जिखिनि हायो मदद होलांनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बे दसे आङो फिन खेबसेबाव जोंनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ एबसु मावनो थाखाय थुलुंगा होबाय खैराबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा खुलुमनाय सिबिनाय आङो बावहरनाय थाबाय। फिन खेबसेबाव जोंनि जिल्ला एबसुआ आङो 8 बोसोर खामानि मावनो सुबिदा मोनदोंमोन। बेयाव आं गोबां आफादगिरिफोर नेहाथारिफोर मोनबाय सिनियर लिडार जिल्लानि आन्दाराव दरं जिल्लानि होन बेबायदि दैदेनगिरि मोनबाय सार रबिन्द्र मोसाहारि नेरखां खाग्लारि सारमोननिफ्राय लानानै गोबांथार बेबायदि दैदेनगिरि मोनदों रतेन्द्र दैमारि सार बिथां आं बेबायदिनो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि जिल्लायावहा खामानि मावफैनाय समावहा लोगो मोनबाय। दा बेखायनो आङो बिथां गेदेमामोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आं बे समावहाय फिन खेबसेबा गासैनिसिमबो दिनैनि बे जोबथा बुब्लियावहाय साबायखर बावनानै आंनि जि फंनैसो बुंनाय जोबथा बिबुंथि हिसाबै आं बेखिनिखौनो नोंथांमोननो रायजो राजानो फोरमायहरबाय।